मानसिफोरा गावबा गावनो लंथं खुनानैबो खोन्थिनो हमदों मानो जादों मानो लंथं खुनानै खोन्थिदों गावबा गावखौनो सोरबाया सानिखौ खोन्थिदो सोरबाया बायदिसिना लंथं खुयै खुयै गावखौनो खोन्थिग्रा जादों बे कलि जुगाव मानो होनबा बुजिनानै मोनाखै बे जुगा ओरैबायदि डेन्जार जागोन बेनिखायनो जाय मानसिया भगबानखौ फोथायनानै भगबानखौ गाबज्रिनानै भगबाननि नामाव मिरामिसुनु जानानै मोजां सिबिगोन ना भगबानखौ खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय नोंथांमोना फेसबुकआव नुदो जानांगो जोबोद शेयार जागासिनो आं डाइरेक्टली बुंनो हाखानोसै बेयो प्रिति नार्जारिनि आरोना एनिथिं एमजेनि वाइफ मानो होनबा शेयार जागासिनो फेसबुकआव बिथां जहन गारजियाबो शेयार खालामना होदों ओमफ्राय गोबां मानसि दा फेसबुक राइट नाव माने ओरैबायदि शेयार जागासिनो आरोना बे फट' माने गैला स्क्रिनाव नायना ला नोंथांमोना फार्स्टआवनो आं बिनि बागै मोनसे आपडेट लानानै फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गोबां मानसिया बुंदों हौवा हिन्जावनि गेजेराव ओरैबायदि मोनसे भाइराल भिडिअ ओंखारगासिनो जिबायदि प्रिति नार्जारिया खालामदों प्रिति नार्जारिखौ ओरैबायदि नुदों मोनसे रुमाव गुबुनजों बेफोरबायदि दा नायलांबाय था भिडिअखौ नायलांबाय थाबा बुजि मोनगोन फार्स्टआवनो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बयनिसिमबो फिन खेब बराय हरबाय जायफोरा भिडिअखौ नायना मोजां मोनो लाइक खालामना होबानो जाबाय थ' बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै अके लोगोफोर दा फार्स्टआवनो आं बुंनोसै नैबे भिडिअआ जास्ट आपडेट रावबो गाज्रि मोननो नाङा गोबां मानसिया शेयार खालामनायखायसो आङो मोनसे कन्टेन्ट हिसाबै आपडेट लानानै फैदो दा एनिथिं एमजेनि वाइफखौ गासिबो सिनायखायो जानांगौ प्रिति नार्जारियाबोथ' सासे इउटुबार हिसाबै ओमफ्राय एनिथिं एमजे गावनि हासबेन्डआबो सासे इउटुबारानो दा बिथांमोनखौ लानानै गोबां मानसिया शेयार खालामगासिनो फेसबुकआव सासे हाबा जाखानाय कापोल्सआ बेफोरबायदि गुबुनजों थानाय नुबा गाज्रि मोनो गाज्रि नुयो लेथ्रा नुयो बेफोरबायदि कमेन्ट खालामनायखौ नुनो मोन्दों ओमफ्रायो दोनखोमानाय बाथ्राखौ प्राइभेट लाखिनाय बाथ्राखौ दासो नै फारि फारि शेयार खालामना होदों मानसिफोरा माला जानाय जोंबो बुंनांगौ गोसो गैया ओमफ्राय एमजेआबो मोनसे भिडिअ होदों अलरेडि ओमफ्राय मोनसे फट'खौ नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय एमजेआ मा फट' होदो नै स्क्रिनाव होदों आङो बेखौ नोंथांमोना फरायनानै लाबानो जाबाय आङो फरायथ'नानै देखायला गोबां गोलाव लिरदों आरोना दा थिग बेबायदिनो गोबां मानसिया गाज्रि जादों दा एमजे प्रितिनि हिन्जाव बेफोर प्रितियाल' नङा माने गोबां हिन्जावफोरा दानि जुगाव माबा जाखायो अलरेडि बेलेग एक्सट्रा बेलेग क्लास जाखायो आरोना बेखौ बुंलायनांगौ खोथा गैया बे बाथ्राखौ लानानै दा गोबां मानसिफोराबो कनफिउस जागासिनो जोंनि बर' हिन्जावफोरा एक्सट्रा क्लासआ बोरै जाग्रोखायो हाबा जायैनि सिगांनो ओमफ्राय दा बेखिनियानोसै प्रिति नार्जारिनिखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बुंनांगौ जेबो खोथा गैया गाज्रि मोनगोन बांद्राय बुंबा आं रावखौबो जावनाय नांलायनाय सोरजोंबा एगेन्स्ट जाना थानो आंबो गोसो गैया रावनिबो जास्ट नैबे आपडेटसो आं मोननै आपडेट लानानै फैदों ओमफ्राय मोनसे भिडिअआ जाहैबाय मोनसेया मुस्लिमजों थांनाय आरोना सासे सिख्लाया मुस्लिमजों मोजां मोननाय मुस्लिम नङा दा एक्सुवेलि हाखोमा नोंथांमोना नायनानै ला बियो माने गोबां मानसिया बेखौ कमेन्ट खालामदों गोबां मानसिया बेखौ शेयार खालामदों गोबां मानसिया बेखौ रायदों नोङो बर' सेंग्रा मोनासै नामा सिस्टार होननानै अब्ला बियो मा रिकुवेस्ट हरदों मा मेसेज खालामदों नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय नै स्क्रिनाव माने बर' सेंग्राखौ मिलायनाय मोनासैनो बियो आरे भाइ मा बाथ्रा बियो बर' सेंग्राखौ मिलायनाय मोनासै मा बर' सेंग्राया सासेल'मोन नामा मिलायनाय मोनासै हाजार हाजार लाख लाख कौटि कौटि बर' सेंग्रा दङ मोजां मोजां बेफोरखौ नागिरना मोनासै नामा सिस्टार गुबुन जाथिखौ लानो मा दरकारमोन ओरैबायदि खोनाखाबाय थादों खना खनला एलु एला ओरैबायदि मानसिया बर' हिन्जावफोरा बुथार जाजागासिनो बर' सिख्लाफोरा बुथार जाजागासिनो बेफोरखौ एसेबो मोनथियासै नामा बेफोरखौ एसेबो खोनायासै नामा बर' सिख्लाफोरा ओरैबायदि जे मा जागोन माने बर' सेंग्राखौनो मिलायनाय मोनासैनो आरो सिस्टार उदै बुंजासे जानो गोसो दोङोबा बर' सेंग्राखौ ला बर' सेंग्राजों हाबा जा बुजिबाय गुबुन सेंग्राजों नङा गाज्रि मोननो नाङा बुंनायाव आं भिडिअखौ दिनै बेखिनियावनो फोजोबनो सानबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय मोजां मोनोब्ला लाइक खालामना होबानो जाबाय अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन अके बाय बाय